खुलुमबाय लोगोफोर आंनि इउट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय आरोबाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै आं नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौ सावरायगोन। बिटिआर आव यूपीपीएल बीजेपी जीएसपी सरकारा मानो थानाया मोजां एबा गोनां। गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, बीजेपीनो बीपीएफ नि गोनांथि गैया, हाग्रामा महिलारिनि गोनांथि गैया, बा बीपीएफ नि हेल्पनि गोनांथि गैया, हाग्रामा महिलारिनि हेल्पनि गोनांथि गैया। बेबायदि बिथाङा बुंदोंमोन साननैसो सिगाङाव। नाथाय नोंथाङा मा सानो बिथाङा बेबायदि बुंनायनि जाहोना मा? ना बे मोनसे पलिटिकल कोइन्सिडेन्स होननानै नोंथाङा सानो? जाय पार्टीजों कंग्रेसआबो सरकार बानायबोबाय आसामाव आरो बीजेपीआबो सरकार बानायबोबाय आसामाव, हरखाब दिनै बीपीएफ खौ रिजेक्ट, हाग्रामा महिलारिखौ रिजेक्ट, बेनि जाहोनखौ नोंथांमोना मा होननानै सानो? मा बेयो आसाम बीजेपीनि एबा हिमन्त बिश्व शर्मा सारनि रियेल भइस, बिथांनि रियेल ब्रेना बुंदोंना बेबायदि सेन्टेन्सखौ? नोंथांमोना मा सानो? मा हिमन्त बिश्व शर्मा सारनि बेबायदि बुंनाया, बेबायदि डिसिसन लानाया बर' हारिनि थाखाय, बिटिआरनि थाखाय, बिटिआरनि सरकारनि थाखाय, बा गासै बर' हारिनि जेंना जेंसि, एनडिएफबिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि थाखाय जोबोरैनो इम्पर्टेन्ट? बेबायदि नोंथांमोना सानो नामा जे बर' हारिनि थाखाय बे माबा मोनसे मुलाम्फा होनना सानो नामा नोंथांमोना बेबायदि डिसिसनखौ? आरो नोंथाङा बेखौबो सानो नामा जे हिमन्त बिश्व शर्मा सारनि बेबायदि डिसिसना बीपीएफखौ बेहेराव गाब्रहोसिगोन? फ्रेन्ड्स, बेबायदि माखासे बाथ्राखौ नोंथांमोनखौ दिनै साननो राहा होगोन। आंनि बे भिडिअनि गेजेरजों दिनै नोंथांमोनखौ एनालाइज खालामनो हानाय मोनसे राहा होगोन, लामा होगोन। मानोना बे टपिकखौ आं एनालाइज खालामनो हानाय गोहो गैया, बेनिखायनो दिनै जास्ट नोंथांमोननो शेयार खालामगोन जे नोंथांमोना गाव गावनो एनालाइज खालामनो हायो। आशा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। जोबजासिम नायोब्ला थारैनो नोंथांमोना मोनसे कनक्लुजनाव फैनो हागौ जे बीजेपी यूपीपीएल जीएसपी सरकारा मानो गोनां, बिटिआरनि थाखायबो, आसामनि थाखायबो, बर' हारिनि थाखायबो, एनडिएफबिफोरनि थाखायबो। आशा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। जानो हागौ नोंथांमोना हिमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनायनिफ्राय बे बाथ्राखौनो सानगासिनो दं, थांनाय 17 बोसोराव बिटिसिआव माखासे करापसन, दुर्नीति, गादबनाय खान्थि बा मोनसेबो बिथिङाव रिनायसेन्स लाबोनो हायि, बे जाहोननि थाखायनो जानो हागौ माने हिमन्त बिश्व शर्मा सार एबा बीजेपीआ बीपीएफखौ रिजेक्ट खालामदों, बेबायदि नोंथाङा साननो हागौ। मानो होनोबा बे बाथ्रायाबो सैथो, थांनाय 17 बोसोराव मोनफ्रोमबो बिथिङाव रिनायसेन्स लाबोनायाव बीपीएफ सरकारा इसेबाबो फेलें जादों। आरो बिसोरजों सापर्ट होदोंमोन बै समाव कंग्रेसआबो सापर्ट होदोंमोन, बीजेपीआबो सापर्ट होदोंमोन। बिनि दायनिगिरिया हिमन्त बिश्व शर्मा सारनिबो थागोन। मानो होनोबा बै समाव बिथाङाबोथ' बीपीएफजों दंमोन। नोंथांमोना बेबायदि साननो हागौ जे बेबायदि करापसन, दुर्नीति बा डेभेलपनि खामानि मावनायाव माखासे फेलें जानायनि थाखायनो बीपीएफखौ रिजेक्ट खालामदों बीजेपीआ बा हिमन्त बिश्व शर्मा सारा। नोंथांमोना जानो हागौ बेखौनो सानखादों फार्स्ट प्रायोरिटी हिसाबै। 2010 मायथाइयाव एबसुआ मोनसे मिशन लादोंमोन, मा मिशन क्वालिटी एजुकेशन। आरो बै मिशन क्वालिटी एजुकेशनखौ स्टार्ट खालामनो थांनायाव बिथांमोना माखासे जेंनाजों फेस जानो गोनां जादोंमोन। नोंथांमोना साननो हागौ बे माखासे जाहोननि थाखायनो रिजेक्ट खालामदों। नाथाय आं पार्सनेलि बेबायदि सानाखै, बेबायदि जाहोननि थाखाय बीपीएफखौ बीजेपीआ रिजेक्ट खालामदों, बे बाथ्राखौ आं आंनि गोसोनिफ्राय सानाखै। नोंथांमोना मा सानदों मिथिया, नाथाय आं बेखौ साननानै लायाखै जे बे जाहोननि थाखाय, बेफोर करापसन जाहोननि थाखाय बिसोरखौ रिजेक्ट खालामदों, बे नङा। बेखौ आं सानाखै। आं गुबुन रोखोमै सानदों। जाबादि जोंनि भारत सरकारानो जा, आसाम सरकारानो जा बिएलटिनि समस्याखौ फोजोबनो नाजाबोदों, लोगोसे बिसोरजों एलायन्सआव थानानै गावसोरनि सरकारखौबो फोथांबोदों, थिग बेबायदिनो जानो हागौ बेबाराव आसाम बीजेपीआनो बुं, भारत सरकारखौनो बुं, बिथांमोना बर'नि समस्या आरो एनडिएफबिनि समस्याखौ रोदानिफ्राय गैया खालामनो थाखाय थांखि लादों। बे बाथ्राखौ आं फोथायो, आं सानो। आंनि साननाया गोरोन्थिबो जानो हागौ, बा ओरैबो साननो हागौ जों हिमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनाया पलिटिकल कोइन्सिडेन्सबो जानो हागौ। नाथाय जियानो जाया मानो, आंनिया गोरोन्थियानो जाया मानो, बा जियानो जाया मानो, बेयो बर'नि थाखाय मुलाम्फा गोनां होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो जाज खालामबानो जाबाय। जानो हागौ बे हिमन्त बिश्व शर्मा सारनि रियेल भइस नङा, जानो हागौ बेयो मदिनि कपि पेस्ट भइसबो जानो हागौ। नोंथांमोना मिथिगौ नर्थ इस्टनि उग्रबादि बा नर्थ इस्टनि हाथियार लाग्रा हानजाफोर, जेराव एनडिएफबी बिएलटिआबो दंफायो, बिसोरनि सिंखौ सेफायग्रा, राजहाराखौ सेफायग्रा सुबुङा सोर? अजित डभाल। अजित डभालनि दैदेननायावनोथ' बेबायदि नर्थ इस्टनि उग्रबादिफोरा दिनै लोरबां जाजोबदों, नङा होमबा?
अपारेशन अल आउटआ जादों बांलादेशआव अपारेशन अल आउटआ जादों म्यानमारावबो ट्राइ जादों भुटानाव जादोंमोन स' बेबायदि सिंखौ सेफायग्रा सोर अजित डभाल आरो दा बै अजित डभाल बिथाङा जाबाय एनएसए नेशनेल सिकिउरिटि एडभाइजार मदिनि स' बिथाङा मदिनि लोगोआवनो थाबाय थायो स' मदि डभालनि अभारलेपिं ब्रेना अभारलेपिं बिसोरनि खौसे ब्रेना जानो हागौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौनो बुं एबा आसाम बिजेपिखौनो बुं बिथांमोनखौ जानो हागौ बिपिएफजों सरकार बानायनो होगोन जुदि बिपिएफजों सरकार बानायो जा बिटिआर सुक्तिनि माखासे माने दफा दं बै दफाया सफायावनो जिरायनानै थालांगोन बे बाथ्राखौ बिथांमोना मिथिगो मदि डभालाबो मिथिगो भारत सरकाराबो मिथिगो गासैबो आसामनि सरकाराबो मिथिगो स' आं सानो बे जाहोननि थाखायनो मदि सरकारा जानो हागौ आसाम बिजेपिखौ बेबायदि जानो होनाय नङा हाग्रामाजों सरजाबनो बिथांमोना खमसे खम फैनाय 5 बोसोराव चान्स होनाय नङा आरो बेयो जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोर गिदिर प्लास पइन्ट होननानै आं सानो आरो हिमन्त बिश्व शर्मा साराबो मोनसे बाथ्राखौ बुजिदो जुदि आसामाव बृहत अखमिया जाति बे सेन्टेन्सखौ जुदि फोथांनानै लाखिनो लुगैदोंबा बे फ्रेजखौ बे बाथ्राखौ जुदि बाथ्रा भावखौ जुदि फोथांनानै लाखिनो लुगैदोंबा बर'नि समस्याखौ एनडिएफबिनि समस्याखौ बा बर'नि जेसेबां जेंना दं बेखौ खमसे खम 90% बाबो जुदि फोजोबस्राङाबा बेयो थांनानै थानाय नङा बे बाथ्राखौ बिथाङा मिथिगो स' बृहत अखमिया जाति बर' गैयालासिनो बे नेभार हमना ला बिपिएफजों सरकाराव फैफिनबाय बिपिएफआ जानो हागौ बर' हारिनि थाखाय जाबायदि खामानि मावनांगौ बेबायदि मावजोबनो हागोन जानो हागौ बिथांमोना एनडिएफबिनि समस्याखौ सुफुंनानै होनो हागोन बे बाथ्राया सैथो जुदि बेबायदि सरकारा थाया अब्ला एनडिएफबिफोरा थारैनो हाथियारखौ दैखांफिननायनि चान्स थागोन जाय पिस टेबोलाव फैबाय बेखौ पिस टेबोलनिफ्राय होखारफिननो रावबो सरकारा गोसो जाया स' बे बिथिंखौ नायबाबो बिजेपिया इउपिपिएल दोनो थानाया सियर आरो इउपिपिएल जिएसपि बिजेपि सरकार थानाया मानो प्लास पइन्ट बेखौबो आं नोंथांमोननि बुंनो नाय जों बर'फोरनि थाखाय बे बाथ्राया जों बर'फोरनि थाखाय मानो प्लास पइन्ट नाय दा जायफोर लिडार दङ इउपिपिएलनि बिथांमोना दिनैसिम सासेबो बुंफेराखै बड'लेण्ड नाङा ना जाबायदि हाग्रामा महिलारि बिथाङा दिल्लीयाव थांना बुंदोंमोन मा बड'लेण्ड नाङा बेबायदि बिथांमोना सासेबो बुंफेराखै बिथांमोना मोनफ्रोम खैफोदनि समाव बर' हारिनि मोनफ्रोम खैफोदनि समाव सिगाङाव गसंथेदों मास गेदारिं खालामदों धरना खालामदों पद अबरद खालामदों बेबो गासैबो मा अहिंसा मोन्थोरजों डेम'क्रेटिक भाबै स' नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखायो गासैबो बेखौ बुंना फोजोबनो हाया ओरैबायदि दिन थायाखै दा थानाय लिडारफोरनि माखासे एबसेन्ट लिडारखौनो बुङोबा बिथांमोननि दिनाव बिथांमोननि दैदेननायाव ओरैबायदि मोनसे दिन थायाखै जाय दिनाव बिथांमोना जाय ओरैबायदि सानसे दिन थानाखै माने 365 डेजनि मादाव जे बिथांमोना बर' हारिनि थाखाय फंसे नङा फंसे बाथ्रा बुङाखै बेबायदि दिन जों नुफेराखै दिनैसिम स' बिथांमोन बायदि लिडार जाय माने ग्रासरुट लेभेलनिफ्राय मिथिगो माने बर' हारिनि बिबु बान्दार गासैबो आफादलानिफ्राय बिथांमोना मिथिजोबगो गामि सिङाव मा जादों बाहेराव मा जादों बहा मा जादों बिथांमोना सब मिथिजोबगो स' बैबायदि लिडारफोरा जुदि जोंनि थाखाय थायोबा खमसे खम जुदि जों सानोबा मानसिया समजों लोगोसे गाज्रि जायो होनना सानबाबो बिथांमोना जुदि गाज्रि सुबुं जानो गोनांबा बिथांमोना खमसे खम 10 बोसोर नांगोन स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया आंनि साननायानो कारेक्ट जागोन बेथ' नङा नाथाय बिपिएफ पार्टिनि थाखायबो आं मोनसे बाथ्रा बुंगोन नाय बिथांमोना मोनसे समाव बड'लेण्ड नाङा बुंबाय सोरबा लिडारा बुंबाय गासैबो बिथांमोनाबोथ' होनाखै नाथाय बिथांमोना बै समाव जा बुंदोंमोन पलिटिकेल बाथ्राखौ लानानै बिथांमोना बुंदोंमोन बे गुबुन बाथ्रामोन नाथाय बिथांमोनखौ आं मोनसे रिक्वेस्ट खालामो दा बिथांमोनाबो दा जेब्लाबो इउपिपिएल सरकारखौ गोसोखां होबाय थानांगोन मोनसे बाथ्राखौ मा नोंथांमोना ओरैबायदि कुइसन खालामनांगोन मा नो बड'लेण्ड नो रेस्ट बे बाथ्राया बहा थांखो डिभाइड आसाम 50-50 बे बाथ्राया बहा थांखो सेपारेट स्टेट बड'लेण्ड बहा थांखो सेपारेट स्टेट बड'लेण्डआ माब्ला जागोन बेबायदि सेन्टेन्सफोरखौ बिथांमोनाबो मा खालामनांगोन बुंबाय थानांगोन मानो होनोबा बिथांमोना बुंबाय थायोबासो जानो हागौ इउपिपिएलनिबो मा नांगोन माने जेट इन्जिना बांसिन स्पिडाव नांगोन स' बिथांमोनाबो बुंनो हानाय सम जाबाय दा स' बिथांमोनाबो बै बाथ्राखौ बुंनायनि सम सफैदों बिथांमोना बुंबाय थाबासो जाय सरकाराव दोङो जाय लिडारफ्रा सरकार दोङो बिथांमोना बांसिन स्पिडै मावनो हागोन होननानै आं सानो आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो बुङो जिएसपि नोंथांमोननि बादिबा जिएसपिया थानांगो ना थानाङा खमसे खम थानांगौ बा थानाङा बे बाथ्राखौथ' आं बुंनो हाया नाथाय खमसे खम मोनसे वर्डआथ' गैया जादों अ बर' होननाय सोदोबाथ' गैया जादों बेनो सबसे शान्ति होननानै आं सानो बिटिआर ओनसोलाव स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया स' जोबनायाव कनक्लुजना बेनो आंनिफ्राय कनक्लुजना बेनो
नोंथांमोना जास्ट खालामबानो जाबाय, एनालाइज खालामबानो जाबाय। मोदी सरकारनि मेन प्रायोरिटिया जाबाय, गिबि प्रायोरिटिया जाहैबाय मा, एनडिएफबिनि जेंनाखौ फोजोबस्रांनाय, बर'फोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनाय। जोबोर नियार फिउचाराव बिथांमोना बे खामानिखौ मावलांगोन होननानै आं सानो। जायखिजाया प्रकारै फोजोबस्रांनाय, अब्लासो नर्थ इस्टआव जौगानाय फैगोन होननानै बिथांमोननि फोथायनाय। बे जाबाय आंनि अन्तरात्माजों साननायनि कनक्लुजन। स' नोंथांमोननि कनक्लुजना मा जागोन नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय। बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जुदि माबा मोनसे जुदि सानखांनो हादोबा बा एनालाइज खालामनो जुदि हादोबा, प्लिज आंनि बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम। आरो लोगोसे जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अलखौबो थुनो दाबाव। स' थेंक इउ।